खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव गोमानानै थानाय बाबना शर्माखौ मोनफिनबाय। गुवाहाटीआव गोमानानै थानाय बाबनाखौ शिलंआव मोननाय जादों। थांनाय शुक्रबारखालि एबा 24 एप्रिल खालाराव गुवाहाटीनिफ्राय गोमानानै थानाय सासे आइजो जायनि मुङा बाबना शर्मा। बाबना शर्मा गोमानायनि खौरांखौ नोगोरमायावनो गुवारै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। गुवाहाटीआव गोमाना थानाय बाबनाखौ शिलंआव नागिरना मोननाय जाथाया गासै ओनसोलखौ सोमोनांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो गावनि बिमानो खैफोदाव दं होननानै मेसेज लिरनानै हरदोंमोन। आजरानि गंसे स्कुलाव फोरोंगिरि महरै खामानि मावबाय थानाय बाबनाया थांनाय मार्च दानाव साख्रिखौ नागारदोंमोन। शुक्रबारनि फुङाव बाबनाया फरायसालिनिफ्राय गावनि होनांगौ रांखौ लानो थाखाय गुवाहाटीनि तेतेलियायाव थानाय गावनि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। फुंनि 11 रिंगासोआव बियो गावनि बिमानो खौरां हरदोंमोन दि आं खैफोदाव दं। बै समनिफ्रायनो बाबनानि मबाइला सुइच अफ जादोंमोन। बे मेसेजखौ मोननायनि उनाव बिनि नखरनि सुबुंफ्रा पुलिसजों सोमोन्दो खालामो। बेनि उनाव बाबनानि गोमानाय खौराङा बयनिबो नोजोराव गोग्लैदोंमोन। ससियेल मिडियायाव गोबां सुबुंफ्रा बिखौ बबेयावबा नुयोब्ला एबा नुबाय बायोब्ला फोरमायहरनो थाखाय पस्ट शेयार खालामदोंमोन। बेनि उनाव सनिबारनि फुंबिलियाव एबा मैया शिलंनि पल' ग्राउन्डनि साखाथियाव बाबनाखौ मोनफिनो, जेराव सासे आइजोआ बाबनाखौ गाबबाय थानाय थासारियाव रैखा खालामनो हायो। बेनि उनाव बै ओनसोलनिनो सासे आइजोनि हेफाजाबजों बाबनाया फननि गेजेरजों गंसे दखाननिफ्राय बिनि नखरजों सोमोन्दो लायो आरो बिथांजोआ न'आव फैफिननो खाबु मोनो। कचारी महल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि रुफाथि फोरबो फालिथाय। कचारी महल गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 30थि बोसोरारि जथुमा आरो खुंगा 16थि कचारी महल आन्चलिक रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ 24 आरो 25 एप्रिल 2026 इं खालारखालि साननैनि हाबाफारिजों झारखना माइनाव फोथार जाजिखनायाव खुंफुंनाय जालांबाय। खुंफुंनाय हाबाफारिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। हाबाफारियावनो गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। लोगोसे गोबां आइजो रायजो राजाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। गेवलां मेलखौ बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदोंमोन बर' कचारी गाव हायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर' बिथाङा। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी आरो बर' सुबुं जथाइ आफादनि गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारी, कनभेनर बलराम बर' बिथांमोनाबो बाहागो लानानै मैयानि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। गोबां समफोरावनो हाथियार लाग्रा आफादनि सोद्रोमाफोरखौ पुलिस बिफाना हमनानै आयेननि गेजेरजों साजा होबोदों। बेबादिनो फिन आरोबाव नागालेण्डआव हाथियार लाग्रा आफादनि साथाम आलफा आइ केडारखौ हमनो हादों। मख'जाथावदि भारत म्यानमार सीमायाव नागालेण्डनि मन जिल्लायाव होबथाजानाय हानजा आलफा इन्डिपेन्डेन्टनि साथाम केडारफोरखौ रैखाथि हान्जाया हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ गजेन्द्र असम, पहर असम आरो ब्रजेन असम होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सीमा ओनसोलाव खालामनाय मोनसे अपारेशननि गेजेराव बिथांमोनखौ हमनो हानाय जादों होनना रैखाथि हान्जाया फोरमायथिदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि खौरां। जों मिथिगौ आथिखालाव आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव जानाय दावहाखौ। नाथाय आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव जानाय दावहाखौ दोनथ'नायनि बाथ्रा फोसावदोंब्लाबो दासिमबो आमेरिका आरो इराननि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव दावहाया सरासनस्रा थासारियाव फैनाय नुनो मोनाखै। आमेरिका आरो इराननि गेजेराव दावहाया फ्राय 2 खावसे दाननिफ्रायनो सोलिबाय थादों। बे समावनो गंनैबो हादोरनि गेजेराव दावहा दोनथ'नायनि फोसावथाय होदोंमोन। नाथाय दासिमबो दावहाया जोबनायनि फारसे थांनायखौ नुनो मोननाय जायाखै। इराननि मोनसे थान्दै हान्जाया दासान्दि पाकिस्तानाव दं। इराननि फरेन मिनिस्टारनि दैदेननायाव बे थान्दै हान्जाजों सावरायनो होदों। नाथाय इराननि मिलिटारि फारसेनिफ्राय बुंदों दि जुदि आमेरिकाया इराननि जाहाज गाथोनफोरखौ होबथाबाय थायो अब्ला बेनि फिनजाथाया गाज्रिसिन जागोन आरो इरानाबो नांगौ बादियै फिननाय होगोन। गुबुन फारसेथिं जाहाज गाथोनफोराव आमेरिकाया सोलिहोबाय थानाय होबथानायखौ लुथिनाय आरो लैथोआरि दाखुथि होनना इराना बुंदों। हादोरारि खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला इराननि कतम एल-एनबियाया बुङो दि
जुदि गाग्लोबग्रा आमेरिकानि रौनियाफोरा होबथानाय आरो लुथिनायखौ खालामबाय थायो अब्ला इराना बेनि फिननायखौ नांगौ बादियै होगोन। जों जायखिजाया थासारिनि थाखाय साखाफारा। जों सुथुरनि मोनफ्रोमबो मावनायखौ नोजोर होगासिनो दं। गुबुन फारसेथिं इजराइलनि इन्टेलिजेन्स एजेन्सिनि थाखाय खामानि मावनाय इराननि सासे नोगोरारिखौ इराना हादोराव सोमावसारनाय समाव हिंसायारि जाथाय सोमजिहोनायनि दायाव फासिनि साजा फोसावबाय, जेराव दरफान कियानी मुंनि सासे सुबुङा हिंसायारि थासारि सोमजिहोनायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआरि आरो गावारि सम्पथिफोरखौबो खहा खालामदोंमोन। बे दायनि थाखाय इराननि जौसिन बिजिरसालिया थैनायनि साजा फोसावदों। बे समावनो इजराइल आरो आमेरिकाया इराननि सायाव गाग्लोबनायनि जाहोनाव हादोरनि गोबां इनफ्रास्ट्राक्चारआ खहा जादों। बेनिखायनो इराननि हादोरगिरि मसुद पेजेस्कियाया नोगोरारिफोरखौ खावलायहरदों दि गाव गावनि मोब्लिबनि बाहायनायखौ जेसेबां हायो एसेबां खम खालामनांगौ। बोहैथि दाननि थांनाय 23 एप्रिल खालाराव तामिलनाडु आरो सोनाब बंग'नि बियाबफोराव बिधानसभा बिसायख'थिनि भट थुनाया जानानै थांखांनायनि उनाव वेस्ट बेंगलाव नैथि खोलोबनि थाखाय भट थुनाया जाबावनो दं। थांनाय 23 एप्रिल खालार खालि तामिलनाडुआव गासै गं 234 बियाबफोराव भट होनाया जायो। गुबुन फारसेथिं सोनाब बंग एबा वेस्ट बेंगलाव थामहिनबा वेस्ट बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि सेथि खोन्दोआव भट थुनाया जानानै थांबाय, जेराव गासै 294 मासिफोरनि गेजेराव गं 10 जिल्लानि मोन 152 बियाबफोराव गिबि खोलोबनि भट होनाया जायो एबा जानानै थाङो आरो फैगौ 29 एप्रिलाव नैथि खोलोबनि थाखाय फिन आरोबाव वेस्ट बेंगल रायजोआव भट थुनाया जागोन आरो भटनि रिजाल्टआ जयैनो मोनबा रायजो आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि भटनि फिथाइखौ 4 मे खालाराव फोसावनाय जागोन, जेराव भटनि रिजाल्ट एबा फिथाइखौ मोननो थाखाय बारा गोबाव गैलिया। बेराफारसेथिं भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो आसाम लोगोसे बिटिसिनि माखासे सुबुंफोरा एग्जिट पल फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव रिजाल्ट एबा फिथाइ मोनैनि सिगांनो गाव गावनि प्रेडिक्शन एबा एग्जिट पलनि फोसावनायखौ नुनो मोन्दों। भटनि रिजाल्ट फोसावैनि सिगांनो दासान्दि बिटिसिनि खुंथाय सोरखाराव थानाय बिपिएफ पार्टिनि माखासे सुबुंफोरा एबा आईटी सेलफोराबो एग्जिट पलखौ ओरैबायदि फोसावदों दि बिपिएफआ मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय मोननो हागोन मोन 11 एबा मोन 11 एमएलए मासि देरहागोन, बिजेपिआ मोनगोन मोनब्रै आरो इउपिपिएलआ मोनसेबो देरहानो हानाय नङा एबा इउपिपिएलआ 0 बेबायदि फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बेरेखा दोलोनि एबा खुंथाय सरकाराव गैयै इउपिपिएल पार्टिनि आईटी सेलफोराबो गाव गावनि एग्जिट पलखौ फोसावदों। आईटी सेलफोरा फोसावनाय एग्जिट पलनि बायदिब्ला मोन 15 बिटिसि एलएसिनिफ्राय इउपिपिएलआ मोननो हागोन मोन 9, बिपिएफआ मोनगोन मोनथाम, बिजेपिआ मोनगोन मोनसे, कंग्रेसआ मोनगोन मोनसे बायदि बायदि एग्जिट पलखौ फोसावनाय नुनो मोन्दों एबा एग्जिट पल खालामनानै समाजारि बिजोङाव दासान्दि फोसावनायखौ नुनो मोन्दों। मोनसे दुखुनांथाव खौरां, तामुलपुराव लामा जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा आरो सा 11 सुबुंनि जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर जिल्लायाव थांनाय हर समाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव बिहु मोसाग्रा सासे लाइमोननि जिउ खहा जानाया गासै हादोरसायावनो दुखुनि थासारि लाबोदों आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जायो। बे जाथाया जादोंमोन जेब्ला नावकाटायाव गंसे ट्रेभेलार बास गारिया जायनि नम्बर थामहिनबा गारि नम्बर S25DC5893 बास गरजियती बिहु हानजानि सोद्रोमाफोरखौ लानानै हरिबांगानिफ्राय बाङालिपारासिम थांगासिनो दंमोन। बे समावनो उल्टा फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे गोख्रै खारनाय ट्रेलार गारिजों सौदावो, जेराव मोखांजों मोखां सौग्रावलायो आरो बेयावनो तामुलपुर जिल्लानि निज जारगावनि थागिबि 25 बोसोर बैसोनि निचामनि हालया जायगायावनो जिउ गोमायो आरो बे जाब्रबथायाव हानजानि सा 11 गुबुन सोद्रोमाफोरा एबा बिहु मोसाखावरिफोरा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दासान्दि फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। आथिखालाव बर' हारिनि गेजेराव गोबां दाब दाब जायगायाव खोमसि फोथायनायखौ लानानै मोनसे गाहाय थासारिजों गबफबनानै दं। थारैनो बर' समाजाव खोमसि फोथायनाया मानो दासिमबो एबा दिनैसिमबो जोबनानै थाङाखै?
गोबां समफोरावनो दायना दायनि बुंनानै हमनानै गाग्लोबनाय, समाजनिफ्राय गोजान खालामनाय, बेनि अनगायैबो माब्लाबा दायनि एबा दायना साजायनानै बुथारनाय जाथायफोराबो जाबोबाय थादों। बेबादिनो खोमसि फोथायनायजों सोमोन्दो गोनां मोनसे दुखुनांथाव जाथाया बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे गोथौ ओनसोलनिफ्राय सोराङाव फैदों, जेराव सासे उन्दै हिनजावसाखौ गामिनि सुबुंफोरा हमनानै मोनसे इनाय आखु दिन्थिदों, जायखौ सन्देह खालामनानै हिनजावसाखौ सोरबा आत्माजों गाग्लोबजादों होनना समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भिडिअ' फुटेजाव नुनो मोननाय जादों, जायखौ ओनसोलाव गाज्रि सुबुङा बेबादि खालामहरदों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद खालामदों एबा अजद दिखांदों। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ'आव नुनो मोननाय जादों हिनजावसाखौ ना हमग्रा जेजों खोबथेना दोननाय, गिनाय आरो खाना फोथायनायजों दैदेनजानाय मोनसे धोरोमारि खामानि बाहागो होनना मिथिनो मोनदों। बे जाथाया माखासे खाथि-खाला गामियारि ओनसोलफोरावबो सावरायजादों, मोनसे गाहाय थाखोनि फोथायनायखौ लाबोदों। बेराफारसे समाज सिबियारि आरो नोजोर होगिरिफोरा बे खामानिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङो दि बेफोरबादि हाबाया आयेन बेरेखा, सुबुं मोनथायनि गोख्रों सिफायनाय। गोबां समावनो अन्धबिसास एबा गोरोन्थि खौरां फोसावनाया फोथायजाथाव नङा। बेफोरबादि फोथायनाय गाज्रि हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय सोलोंथाइ, सुबुं माहारिनि सांग्रांथि आरो गोख्रों आयेनारि राहा लानायनि गोनांथि दं। बलिउडनि कमेडियान फावखुंगुर राजपाल जाधबआ फिन खेबसेबाव गावनि गोबाव समनिफ्राय सोलिबोबाय थानाय चेक बाउन्स केसनि सोमोन्दै बाथ्रा बुंनायजों लोगोसे बिथाङा बे आयदाखौ फोजोबनायनि जेबो बिथांखि गैया होनना रोखायै बुंथियो। बे दान्थे-बिदान्थेया थांनाय 2010 मायथाइनि, जेब्ला राजपाल जाधबआ गावनि सावथुन आता पाता ला पाताखौ फाइनान्स खालामनो थाखाय एबा फाइनान्स रां लानानै एबा 5 कौटि रां दाहार लानानै बे सावथुनखौ दिहुनदोंमोन। 2011 मायथाइयाव फोसावजानाय बे सावथुना बक्स अफिसाव लस एबा फ्लप जादोंमोन आरो दाहारा सुख'जाजोबाखैमोन, जायनि जाहोनाव कम्पानिनिफ्राय रां लानाय कम्पानिया बेनि हेंथायै केस थिसनदोंमोन, जायनि जाहोनाव जोबथारनायाव आयेनारि जेंना जायो आरो बिथांखौ जेलाव दैथायहरदोंमोन। बावैसो सिगां रिपर्टारजों मोगा-मोगि जानायाव फावखुंगुरा ओरैबायदि फोरमायदों दि बियो रांखौ सुख'नो हायै थाखाय जेलाव थांदोंमोन। बे बाथ्राखौ नेवसिनानै राजपाल जाधबआ बुङो दि बेनो आंनि केसनि गुबै बाथ्रा, 5 कौटि रां होनो हायैनि बाथ्रा नङा। आं मानो जेलाव थांखो एबा आंनाव रां दंना गैया बेनि सायाव बुंनाया जोबोद गोब्राब होनना बुङो बिथाङा। गिख्रंथाव बारहुंखा आरो गोबां अखा हाबाय थानायनि गेजेरावनो ब्रह्मपुत्र दैमानि गेजेराव दिनै गंसे दावबायारि नावआ खैफोदाव गोग्लैसिगौमोन। बे जाथाया फुंनि 9 रिंगासो समाव हाटसिंगिमारिनिफ्राय धुबुरी फारसे थांबाय थानाय समाव जादोंमोन। बे थासारिनि जाहोनाव दावबायारिफोरनि गेजेराव खावसे घन्टासो गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला फेरीआव 100सो दावबायारिफ्रा दंमोन, नाथाय फेरीआव थोजासे लाइफ जेकेट गानैबो दंमोन। अख्राङा हरखाबै खोमसि साग्लोबदोंमोन आरो गोबारै बार बारनायजों लोगोसे मोनसे गिख्रंथाव बारहुंखाबो जागायजेनो, जायनि जाहोनाव फांसे बिफांआ नावनि सेराव एबा साखाथियाव गोग्लैसिनो दावबायारिफोरनि गेजेराव गिनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन। नाथाय खाफाल मोजांदि बे फेरीखौ ब्रह्मपुत्र रुगुङावनो दोननाय जादोंमोनब्लाबो दावबायारिफ्रा गावसोरनि खैफोदनिफ्राय रैखा खालामनो हायो। उनाव जेब्ला थासारिया मोजाङाव फैदोंमोन, अब्ला फेरीआ रैखाथियै धुबुरी फारसे दावबायफिनो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन।
मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।